अननाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। दिनै बे बाथाबारि गामिनि बैसागो खुंफुं आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बैसोगोरा आइ आफा बिदा फंबाय आरो जोंजों लोगोसे सारियाव जिरायनाय आगुनि बारग' बलराम ब्रह्म सार आरो लोगोसे जोंनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि सार आरो बे गामिनिनो आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे गावबुरा गासैबो आंनि अननाय खुलुमनाय गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। एक्चुअली बेहाय दिनै फैनानै आं गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय एक्चुअली आं बेयाव गाहाय आलासि हिसाबै नोंथांमोना बुंनायलाय आंहा बेहाय लाजिनाय मोनदों। मानोना आं गाहाय आलासिनि जयग'था नंगौना नङा आं गावखौनो गाव एडजास्ट खालामना लानो हायाखै। मानोना आं सासे आबादारिसो। थेवबो दिनै जिहेतु बियो गामि मिथिंगाजों सोमोन्दो थानाय जिहेतु बेयाव रंजालि बैसागोखौ बबे समाव फालियो जों गामियारि मिथिंगारिजों लोब्बा थानाय आबादारि समाज सिबियारि समाजखौ दैदेननाय समाजखौ मोजाङै फोसाबलांनाय बिसोरसो दिनैनि दिनाव मुखुब आरो बिसोरसो नैबे दिनैनि जितु फोरबो बे फोरबोआ जाहैबाय जोंनि गामियारियाव रायजो जानाय संसार जानाय बिसोरसो दिनैनि फोरबोखौ मोजां फालियो। नाथाय गामिनिफ्राय जोङो जथेस्थ' गोरों गोरा सोमजियो शिक्षित हिसाबै सोरबा मास्टार जाहैयो सोरबा साख्रि मावहैयो सोरबा टेन्डार थिखादार जाहैयो। नाथाय बिसोर टाउन सहराव हयथ' कर्महंस्थाय थाहैयो। नाथाय जोंनि गामियाव जायनोखि आबादजों नांथाबना थानाय समाजजों नांथाबना थानाय बिसोरसो नै दिनैनि फोरबोखौ मोजाङै दैदेनलाङो आरोखि। गतिके आंबो सासे आबादारि हिसाबै दिनैनि दिनखौ खोब गोजोननाय बाख्नायनाय बेबायदिनो जोङो साफ्रोमबो गामियाव बिदिनो दैदेनलांनांगौ। गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि जाथिया बेबायदिनो बैसागो मागो आसि दमासिफोरखौ जों बिदिनो फालिबोगासिनो दं। आरो जेब्लासिम बर'आ बिदिनो रायजो जाबोदों गामि खुंबोदों बिनिफ्रायनो जों बिदिनो सोलायबोदों। नाथाय दानि मुगाया जाहैबाय एसेबाबो सोलायबोबाय थादों। सोलायबोनाया जाहैबाय गोदो 30 बोसोरनि सिगाङाव जुदि जोङो नायफिनहरोब्ला जोंनि बै समनि रंजालि बैसागोनि निति आदर्शआ माबायदिमोन दिनैनि दिनाव रंजालि बैसागोनि निति आदर्शआ माबायदि आरो भबिष्यताव मा जालांगोन बेफोरखौ दहायसो जोंनि आगुनि बुंथिगिरि सारा जिहेतु गुवारै बुंलांबाय आरो आं बिथां बायदि बेबायदि गुवारै बुंनाय आंहा हुदा गैया। आं सासे आबादारिसो। थेवबो बेबायदिखौ जोङो नायनानै जोङो भबिष्यताव मा मावलांनो हायो मा मावलांनो हाया जोंनि रंजानाय बाजानाय फोरबोजों लाफानानै जोंनि समाजखौ आरो साबना हामना बेसेबां गोजौसिम लांनो हायो बेखौ जों नाजानाया जोंनि गाहाय थांखि। जे अकल जों समाजाव थायोब्ला जे जोङो जेबो रोङा बे नङा। जों समाजखौ मिथिंगायारिखौ माबोरैहाय दावगाहोनांगौ जे मिथिंगायारि दानि मुगायाव जोङो थांनानै थानांगौब्ला मा मावनांगौ जोंहा गामियारिफ्रा बेफोर गासैबो बेहायनो हाबनानै दंजोबो। जे जों आबादारि आबादजों लोगोसे जोङो मा मावनांगौ दिनैहाय दंफां लाइफां गायनाय लोगो लोगो दिनैहाय दंफां लाइफाङा गासिबो महर सोलायबोयो। जोंनि गोसोफ्राबो बिदिनो महर सोलायो। दिनैहाय 30 बोसोर 40 बोसोरनि सिगाङाव जोंनि आबाद मावनायफ्रा माबायदिमोन दहायसो सारा बुंलांखांबाय जे गोदो दाहोना रुवाथि दोननानै जायोमोन। नाथाय बै समाव सिटुएसनानो बेनोमोन जे लेखा गोरोंनि संख्या खममोन साख्रि बाख्रि मावनायनि संख्या खममोन। गामियारिया जोंना बेबायदि गोसारनो हायाखैमोन। बेखायनो मा खालामोमोन जोंनि मानसिया माखासे दाहोना रुवाथि बिदियाव बहुद थायोमोन। दिनैनि दिनाव मा जाहैबाय जों दाहोनाबो मोनला रुवाथि मोनला। मानो बेखायनो जों मा खालामनांगौ दा
खामलानि सायाव सोनारनांगौ जायो आरो खामलाखौबो जों मोनला दिनै मा जाहैबाय लेखा गोरों जाहैबाय लेखा रोंनायनि उनावहाय बिदेशआव थांजोबो जोंनि जायगायाव रावबो खामानि मावा बिदेशआव मा मावहैयो मा मावहैया गावसोरसो मिथिगौ नाथाय जोंनियाव लेखा रोंनानै जोंनाव रावबो आबाद मावा बा जोंनि समाजाव बेबायदि मोजां खामानि मावा नाथाय खोथाया जाहैबाय जोंनाव जेसेबां शिक्षानि संख्या बांदों इसिबां जोङो समाज फोसाबनायावनो जा आबाद मावनायावनो जा जों समाज जौगानायावनो जा जों जथेस्थ' जोङो साबसिननिफ्राय हामसिन मावलांनो नाजानाया जोंनि थाखाय दायित्व दं आरो बेखायनो जोंनाव गोरों गोरों शिक्षाखौ लानांगौ जों शिक्षाखौ लानानै जों मायाव बाहायो बेखौ जों मा होनांगौ दा बेखायनो आंनाव बहुद छात्र छात्री बिदिनो शिक्षा गुरु आनजाद जिथिया थाङो आं बेहाय बुङो जे फरायसा फरायसुलिफोर थांनाय बे अबस्था आं मा होनो जे नोंथांमोनहा दिनैनि दिना फरायनाय दिन गोसो होनानै फरायनायनि उनावहाय जेब्लानाखि लेखाया जोब्बाय नोंथाङा ग्रेजुएसन लाबाय पिअ पास एम ए पास जेब्लानाखि लेखानि माबाखौ नोङो फोजोबबाय अब्ला नोंहा मोनसे बिराद गिदिर दायित्व फैगोन बे दायित्वआ जाहैबाय नोङो बे गियानखौ मायाव फोनांगोन बे गियानखौ फोनांनायाव जुदि बिफल जायोब्ला नोंथाङा एम ए पास बि ए पास खालामनायाबो जेबो मिनिं थानाय नङा ओरैनो बेकार थांगोन दा बेबायदिनो जोंनि जाथियाव बा जोंनि देशआव बेबायदि मानसिफोर गोथावफोरा बहुद दङ मानोना गाव खामानिखौ बासिना लानायाव गाव मावनो नाजानायाव बेबायदिनो बहुद गोरोन्थि जालांनाय दङ थिग बेबायदिनो ग्रेजुएसन बा एम ए पास बि ए पास जानायनि उनावहाय साफ्रोमबो साख्रि मोनजोबनाय नङा साफ्रोमबो बिजनेस मावनो हानाय नङा साफ्रोमबो फार्मिं मावनो हानाय नङा गतिके जायहा जिखौ मोजां मोनो बेखौ गोसो मोदोम दिहुननानै मावोब्ला बिनि थाखाय लाइफआव जाफुंसार जाहैगोन आरोखि मानोना जों जाफुंसार जानांगौब्ला जों बेहाय बहुद स्ट्रागल खालामनांगोन अकल लेखा फरायबाल' जानाय नङा लेखा फरायनानै जों लेखानिफ्राय जों बिनिफ्राय गियानसो लानो हागोन बे गियानखौ जों हाथियार हिसाबै जों बाहायनांगोन जेब्लासिम जों बे लेखा रोंनाय गियानखौ जों बाहायनो हाया अब्लासिम बे गियाना खुनु खामानियाव नांनाय नङा गतिके जों बेखायनो बेखौ साननाया गाहाम जोङो लेखा रोंनाय जानांगोन अब्ला जाथिया जौगागोन गामिया जौगागोन जों मावनाय दांनाय गासिबो जौगागोन जों जाथिखौ गोजौ लेभेलाव लांनांगौब्ला गासिबो जोंनाव लेखा रोंनांगोन लेखा रोंनायनिफ्राय जोङो बेबायदिनो फारि फारियै आबाद मावनायावनो जा दामनाय देनायावनो जा मोसानायावनो जा बा जों साख्रि मावनायावनो जा गासिबो आखा फाखा जानांगोन अब्लासो जों हारिया जौगागोन बा हारिया जौगाब्ला जोंनिया बेबायदिनो कालचार बेफोरखौ जों फोथांना लानो हागोन दिनैहाय नायदो दानि जिथुनाखि जोंनि